गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ जिथि अदालगुरि जिल्ला BPF हानजानि बोसोरारि जथुम्मा। बे हाबाफारियाव मानगोनां मासबाद समस्तिनि MLA सरन बर' आरो मानगोनां BPF हानजानि बारग' आसामनि मन्थ्रि रेहन दैमारि सानैखौबो बाहागो लानाय नुनो मोनो। BTC आव BJP आरो UPPL सरकारनि खामानि मावनायाव रायजो राजाफ्रा गोजोननाय गैया। UPPL नि गाहाय दैदेनगिरि एबा आथिखालनि BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा सासे दुरबल लिडार होनना बारग' मन्थ्रि BPF दैदेनगिरि रेहन दैमारिया बुंदों। जोंनि बर' बिजोंनि थासारिया दुखुनांथाव। बर' बिजोंनि थासारिया थैलांनायनि लामायावसै। मानो जोंनि माहारियारि आफादनि दैदेनगिरिफ्रा सिरि? बर' हारिनि जेंनाखौ नुवाब्ला राजखान्थिनि थाखाय दैदेनगिरि जानानै मा मुलाम्फा? गेदेर सोंलु खालामदों बर' रायजो राजाफ्रा। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि बासुगाव SS फरायसालियाव फोरोंगिरिनि जेंना सोमजिदों। सानखान्थि आयदानि फोरोंगिरि गैयैयाव फरायसाफ्रा खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। BTR एकरनि सागानगिरिफ्रा जुथायै हम मिनिस्टारखौ नारसिनोब्ला बर' हारिनि बिर जोहोलाव आरो BTR गोरोबथानि सागानगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव थानाय बारग' NDB-फोरखौ उदां अखराङाव लाबोनो हायो। नाथाय नुनो मोनदों दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि राजखान्थि गादिनि थाखायल' खामानि मावनायखौ। 14 नं चिरां दुवार UPPL ब्लकआ आइजो गांखं आरो लाइमोन गांखंनि दैदेनगिरिखौ मैया दाफुंनानै लादों। चिरां जिल्लानि 14 नं चिरां दुवार UPPL ब्लकनि मावख'आव लाइमोन आरो आइजोफोरखौ लानानै गोबां सावरायलायनायनि गेजेरजों लाइमोन गांखं आरो आइजो गांखंनि दैदेनगिरिफोरखौ सायख'नानै दाफुंनानै लायो। लाइमोन गांखं आफादगिरि हिसाबै महन्त नार्जारिखौ गायसनो आरो गाहाय नेतारि हिसाबै सानै गायसनो, जेरै जादब दाहाल आरो खोदोम बसुमतारिखौ गायसनो। आइजो गांखं हिसाबै दैदेनगिरिखौ सायख'दों आफादगिरि हेमा बसुमतारि आरो सानै गाहाय नेतारि हिसाबै सायख'यो फारियै मन्जु मुसाहारि आरो पुर्निमा बर्मनखौ। BPF-आ सरकार दाफिननो हागौ नामा? दासान्दि समाजारि बिजोङाव बेखौ लाना ट्रेन्ड सोलिदों। MLA रबिराम नार्जारिया खौरां बिजोङाव बुंथिदों। रायजो राजाफोरनो खोथा होनायफोरखौ UPPL सरकारा मोनसेबो जाफुंहोनो हायाखै। खोथा होनाय बायदिनो आसा खालामदोंमोन रायजो राजाफ्रा। बायदि बायदि राजखान्थियारि रावफोरखौ आथिखालनि BTR सरकारनि हेंथायै रोखा रोखा बुंदों रबिराम नार्जारि बिथाङा। फैबाय थानाय समाव BPF दोलोआ सरकार दाफिननो हागोन होनना बिथाङा बुंदों। आखायाव सावगारि लाना गाबै गाबै लामा नायना दङ। 10 बोसोरनिफ्रायनो गावनि आंगो फिसाज्लाखौ चिरां जिल्ला सा उगुरनि थागिबि रुंसारि जयचरन ब्रह्म बिनिनो अनजालि बिसि प्रमेला ब्रह्मनि असे फिसाज्ला आरो रनिमा ब्रह्मनि अनजालु फिसाय जलिल चन्द्र ब्रह्मआ थांनाय 2012 मायथाइ एबा 10 बोसोरनिफ्रायनो गोमानानै दङ। जलिलनि असे बिमानि खोन्थानाय बायदिब्ला जलिल चन्द्र ब्रह्मआ गावनि आंगो अनजालि बिसिनि ब्रा नारसिननायाव खोला भारतनि बेंगालर रायजोआव रां खामायनो थांदोंमोन। नाथाय बेंगालराव सहैखांनायनि दानसेनि उनावनो नखरनि मानिबा जाहोनाव न' फारसे गिदिंबोफिननो रेल एबा ट्रेनाव गाखोबाय होनना जानबुंनि गेजेरजों न'आव खोन्थाहरो। बेनिफ्राय जलिलनि जेबो खौरां गैया। दायो 10 बोसोर बारलांबाय। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि डक्टर दिनानाथ बसुमतारि बिथांखौ BTR एकरनि माखासे दफानि हेंथायै PIL होनायनि मिरु बर' थुनलाइ आफादनि बिबाननिफ्राय बोख्लायनो हादोंब्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर' बिथांखौबो बोख्लायनांगोन होनना माखासे सुबुंफोरा दाबि खालामदों। मानोना आफादगिरि बिथाङाबो हाग्रामा महिलारि बिथांजों थांनाय 13 आगस्ट 2020 अक्ट'आव क'क्राझारनि बाथौ कमप्लेक्सआव मेल जिरायलायनानै सावरायनानै BTR एकरखौ रेजेक्ट खालामग्रोदोंमोन आरो रायजो राजाफोरनि गेजेराव अर सुनानै होदोंमोन होनना माखासे सुबुङा बुंदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।